खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आं मोनसे आपडेट लानानै फैदो। दिनै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैथि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंदों आरो गुन गोनां सोलोंथाइनि जि जावरिखां हाबाफारि बायदियै अरां दख'रा एबसुआ थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादा गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5 फरायनाय फरायसाफोरखौ लानानै नैथि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंदों। बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ बांहोनाय आरो आथिखालनि बादायारि मुगायाव बायदि बायदि बादायलायनाय जि हाबाफारिफोराव जोंनि माहारिनि फरायसाफोरखौ समानै जौगाहोनो गाव गावनि सायाव फोथायनाय लाखिनो एबा सेल्फ कन्फिडेन्स लाबोनो आरो इयुनाव जायखिजाया आनजादजोंनो मोगा मोगि जानो हानाय बुहुमनि गुबुन गुबुन जायगा माहारिफोरनि फरायसाफोरजों स्रेङै बादायनानै देरहासार जानो हानाय बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5 फरायनाय फरायसाफोरखौ लानानै दिनै नैथि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंदों। मख'जाथावदि अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि रोंगौथि सायख' आनजादनि सोंथि बिलाइखौ बेखेवनानै होफैयो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि बाबुराम दैमारि बिथाङा आरो दख'रानि सिङाव गासै 7 सेन्टाराव नैथि रोंगौथि सायख' आनजादखौ खुंदों आरो नैथि रोंगौथि सायख' आनजादाव गासै 109 फरायसाफोरा बाहागो लादों होननानै फोरमायदों बिथां अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमाव दैमारि बिथाङा। दानिया फैदो बिथां सोमाव दैमारि बिथाङा दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै मा फोरमायदों जों मिथिनानै लानि। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब, अब्लासो नोंथांमोना मा फोरमायदों बेखौ मिथिगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ लानायाव नोंथांमोनाबो साफा बाहागोगिरि जानो हागोन होननानै मिजिंथिदों। जियानो जादोला आंनिफ्रायबो एसे बुंदेरनोसै आङो। आंबो 2018 मायथाइयाव आं जेब्ला थाखो 7 फरायफुबाय थानाय फरायसामोन, अब्ला बे समाव आङो जि रोंगौथि सायख' आनजाद जायखौ इंलिसाव टेलेन्ट सार्च होननानै बुङो, बेवहाय आंबो थाखो 7 फरायनाय समाव जोङो गिबि जुनियर टेलेन्ट सार्च फाथिदोंमोन जोंनि दख'रायाव। बेवहाय आंबो 5थिमोन, बेयाव टप 5 मोन नालाय आं 5 पजिसनाव बेवहाय आंबो बान्था मोननो हादोंमोन। जियानो जा आं बेखिनिखौल' फोरमायबाय। जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो जोबजासिम। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अरां ओनसोलनि सोलोंथाइनि थासारि आरो गुबुन गुबुन थासारि बेखौ थिग खालामनो थाखाय जिहेथु गोबांथार बेबायदि रोखोमनि माखासे हाबाफारिफोरखौ रनसायना खामानि मावबाय थानाय जादों आरो बेबायदि रोखोमैनो दिनै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुदि फरायसालिनि थाखो 4 आरो थाखो 5 फरायसाफोरखौ लानानै नैथि खेबनि थाखाय रोंगौसा सायख' आनजाद बेखौ खालामनाय जादों आरो बेयाव गासै जोंनि अरां ओनसोलाव थानाय गुदि फरायसालिफोरनि जिहेतु थाखो 4 आरो थाखो 5 बेनि 109 फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों आरो बेयावहा जोङो बेखायनो गोजोननाय मोनदों जे 109 4 आरो 5 थाखोनि फरायसाफ्रा 109बो माने बेयाव बाहागो लादों। दा बेखौनो लानानै जों गोजोननाय मोनदों। जों सिगाङावहा जों नायदों जे बेबायदि माखासे आनजादाव जोंनि गार्जेनफोरनि इनसिनसिरिटिनि थाखाय बेबायदि 100आव 100% माने बाहागो लानायखौ जों नुनो मोनबोआखैमोन। किन्तु दिनैनि समाव जोंनि ओनसोलाव थानाय माखासे गार्जेनफ्रा दिनै सिनसिरिटियाव फैदों बेखौ जोङो बुंनो हायो। मानोना बिथांमोना दिनै गावसोरनि गथ'फोरखौ आनजाद बिरुसिम लाबोनानै बिथांमोना मोजां रोखोमै आनजाद जिरायनो हानायनि मोनसे खाबुखौ खालामना होदों आरो बिथांमोना मदद आरो हेफाजाब होदों। दा बेखायनो जोङो दिनै बिथांमोनखौ बिथांमोननो गोजोननाय जासिदों। मानोना अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बिथिङाव माखासे हाबाफारिखौ लायो आरो बे हाबाफारिफ्राव दिनै जोंनि समाजनि गासै सुबुंफ्रा दिनै जोंखौ मदद आरो हेफाजाब होनायखौ जों नुनो मोनदों। दा जों बुंनो हायो जे जों गोजौ सोलोंथाइ खौ बिथा खालामनानै थाखो 9 थाखो 10 बा बिनि गोजौआव थानाय फरायसाफोरखौ बिथा खालामनानै गोबांथार जों खामानिफोरखौ मावो। नाथाय जोङो
माखासे समनिफ्राय अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे गुदि फरायसालियाव फरायनाय गथ'फोरखौ लानानै जोङो खामानि मावबाय थानाय जादों। जोङो बिथांमोननि ससिय' इम'सनेल डेभेलपमेन्ट एबा बिथांमोननि जिहेथु मरेल भेलुसफोरखौ बांहोनो थाखाय जों माखासे हाबाफारिफोरखौ लाबाय थानाय जादों। सावगारि आखिनाय आरो खन्थाइ आवरायनाय बेबायदि रोखोमनि हाबाफारिखौ जोङो दिनै खालामबाय थानाय जादों। बेवखायनो जों बुंनो हायो जे दिनै जोङो गुदि फरायसालिनिफ्रायसो जों जुदि बेबायदि हाबाफारिफोरखौ लायोब्ला मोनसे समाव जोंनि अरां ओनसोलावबो सोलोंथाइनि थासारिया जागोन, जों बेखौ आसा खालामो। आरो फैबाय थानाय समाव जोङो अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि अरां ओनसोलनि सिङाव थानाय जोंनि गामिफ्राव एवारनेस लानायनि गेजेरजों माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो कुनु दिन बेबायदि फावसायनानै थानाय नङा। जोङो आरोबाव बांसिन खामानिखौ मावगोन होननानै जों थांखि जोंनि ओनसोलाव थानाय फरायसाफोरखौ जोङो बेबायदि रोखोमै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मेसेज होनो लुबैयो जे जोंनि ओनसोलावहा जेसेबांखिनि फरायसुलिफोर दङ, जाखिनि फरायसुलिफोर दङ, बिथांमोना जोंनि समाजाव माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा एसे प्रभाब गोलैदों। दा बेनिफ्राय जों उदां जानानै जिखिनि थानाय फरायसुलि बिथांमोना मोजां रोखोमै फरायनायनि हाबाफारिखौ खालामनांगौ आरो बिथांमोना मोजां रोखोमै फरायोबासो जोंनि ओनसोला मोनसे गोग्गो थासारि जागोन। आरो जों बुंनो हायो जे दिनै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर जेंनानिफ्राय माने गोजानाव थानो थाखाय जोङो गोबांथार माखासे एक्टिभिटिसफोरखौ खालामबाय थानाय जादों। जेरैहाय जोङो अंडर-13नि फुटबल कचिं होनाय जादोंमोन आरो बेबायदि रोखोमनि जोङो बड'लेण्ड मार्टियार्सफोरनि मुङाव फुटबल टुर्नामेन्ट खालामनाय जादोंमोन। दा बेबायदि रोखोमनि माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि ससाइटिखौ मोनसे गोथों लामाजों थांनायनि मोनसे हाबाफारिफोरखौ रनसायनानै खामानि मावबाय थानाय जादों। आरो बे समावहा आं आरो मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैबावो जे जोङो सिगांनि माखासे थासारिखौ जों जुदि नायोब्ला बेयाव जोंनि जिहेथु मेट्रिकआव उथ्रिसारनाय आरो फार्स्ट डिभिजन पास जानाय, हायार सेकेन्डारियाव उथ्रिसारनाय आरो फार्स्ट डिभिजन पास जानाय, बेनि अनजिमाखौ जोङो सिगांनिफ्राय सानबोबाय थादों। दा जों बेवहाय मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो जे सिगाङाव जोंनि थासारिया माबायदिमोन, दा बेनिख्रुइ दिनै जों एसे नङा एसे माने मोजां अबस्थायाव फैदों। दा बेवखायनो आं फैबाय थानाय मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव अरां ओनसोलाव थानाय फरायसुलिफोरखौ आं खावलायनो लुबैयो जे नोंथांमोना फैबाय थानाय आनजादाव मोजां रोखोमै दिनैनि जिहेथु नैथि गुदि फरायसालिनि रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो मोनस्नि सेन्टाराव खालामनाय जादों आरो बेयावहाय जोंनि जिहेथु मोनसे बर्ड दाना होनाय जादोंमोन। बे बर्डआ मोजां रोखोमै मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों बे हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो बे आनजादा दिनै गोबां मोनसे स्टेन्डार्डआव जादों। दा बेनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो साबायखर जासियो।